बिहावसो खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि खुलुमनायखौ गोसो गोथारै बावहरफिननाय जाबाय अन्नानै नोंसाजो बादालिखौ आंनो हरफिनदो आं नोंसाजो बादालिखौ बिराद आलो गोजोनै दोनगोन बिराद मोजां रायजो जाहोगोन जागोन दे बे खेबसेखौ आंबो निमाहा होनोसै उनाव लांनानै आंनि फिसाजोखौ गोदाव सोराव खालामनोल' नाङा आरो नाम बुंनायफोरखौ एसे ताल ला जागोन दे आं लासै लासैनो ताल लाबाय थागोन मानो होननानै बुङोब्ला जौ फाग्लाया जौखौ सानसेयावनो गारनो हाया थिग बिदिनो आंनि बावगारनाय हुदाखौबो आङो सानसेयावनो मोजां खालामनो हानाय नङा बिनिखायनो आंनो एसे टाइम होबानो जाबाय बिदि होननानै आंनि फिसाजोखौ लामा सामा गारबोबाय थागोन नामा आं बेफोरबायदि मालाबाबो खालामला आं खर' गंलायै आखाइ खबजोबनानै नों बिहावसोनिसिम दिनै खोथा होबाय जागोन दे जागोन आं आंनि फिसाजोखौ हगार हरगोन आंनि फिसाजोखौ मोजाङै दोननांगौआ नोंनि दायित्वसै आंनि फिसाजोखौ लांनानै मोजाङै दोनाबा आंनि खदाल आरो नोंनि खर' जागोन दे बिहावसो जागोन अब्लालाय बादालि थांनोसै थुदो न'आव दे बादालि आइ जावैसोजों थांदो मोनाबायबो मोनानायनि सिगांनो थांदो दे जागोन दे आं आंनि फिसाजोखौ मोजाङै बुंबाय जाहाथे नोंल' गोरोन्थि खालामनाङा आरो आंनि फिसाजोखौ लामायाव बावगारलांनाङा बावगारलां मालाबाबो बावगारला आं आंखौनो बावगारगोन थेवबो नोंसासोखौ आं मालाबाबो बावगारा दे होमबालाय थांहोलांदो जागोन दे बिहावसो थौदो बादालि सना आइ फिसा हिनजाव थांदो दे रुमाव मोजाङै रायजो जाहैदो माबा मोनसे जाबा नोंसा नोमफाया दङ दे बे बारावबो नोंखौ गोदाव सोराव खालामोबा आं दं फिसा जागोन दे नोंल' मोजाङै थादे आफा जागोन दे फिसा आंनिखौ सिन्था खालामनाङा दे नोंसोरल' मोजाङै आलो गोजोनै रायजो जाहैदो दे होमबालाय थांलायलायनोसै नामा बांद्राय बेफोरबायदि बिदाय लाबाय थाबा दा गाबगु खुगु जागोन थौदो आच्छा बार' थाइबानि लारु सन्थला नांमारगोनथ' आंजों नांगोनथ' आरो ओइ सन्थला नाङा दे मानो नांनांगौ जाखो न'आव थांनोसै थौदो ओइ खर' गाज्रि न'आव थांनोसै थौदो माने बुलायनो गोसो जालायखो नोंसोरलाय दिनै बिखुनजोनि फेभरेट बिजामादै सन्थलाखौ दोला होजोबगोन आं दोला आंसो नोंखौ दोला होगोनब्रा दोला बिखुनजो दे रेफारि सुनानै होग्रा जा बहा मा खालामै थां आंखौ गेजेराव लाबोनाङा नों गेजेराव फैबायानो बिखुनजो मानो होनोब्ला नोंनि थाखायनो जादों गासैबो आंनि थाखायलाय मा जादोंसै नों बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अना दिनै रामायणनि महाभारत जागोन महाभारतनि रामायण जागोन दे मा फाखनल' मारिबाय थादों दोला होनोसै दोलालायनोसै देख्रुबनोसै दोग्लिजोबनोसै दोख्रुबजोबनोसै गथ'फोरबायदि मानसि बुलायलाब्रा आफा थुदो न'आव थांनोसै उनाव बुलायलायबाय थादे दिनै बुलायनाङा गाबोन बिश्वकर्मा फुजाबो दङ ना दारि साफा खालामहैनोसै थुदो आफा गाबोन फुजा दङ ना बावदोंसो दे जावैसो सन्थला बुलायनांला न'आव थांदो दे होमबालाय अमा राजा बारग'बायलै नों बेथा बिखुनजोआ बादा होनायखायसो बिखुनजोनि लाथार माथो बिराद अनोना बिखुनजोआ नोंखौ बिखुनजोनि अननायनि बान्थाखौ नोंनिफ्राय लाफिनगोन आं मिथिबाय नोंखौ दोला होनानै अमा राजा जाबाय दे बेफोरबायदि बुलायलायनो हामगौ नामा न'निजों न'नि जाबाय दे आंबो सोमसेया बुंनायखायसो थानोसै दलरनो माबाय दा गारिया स्टार्ट खालामहैदो दे येस पापा ओइ बिखुनजो सन्थला बिजामादैखौ नों बिराद अनोना नायबाय था सानसे नोङो सन्थला बिजामादैखौ नायनो बागोन बे आंनि खोथा नोंनि खोथा नोंनि फारसेनो लाबाय था आंनि सिगाङाव बुंनाङा थामे आइ बै न'मा न'आव नाफाम दोनदोंमोन आं हर नोंगुमै सन्थलानो नुबायना रायजोफोर नुबायना फोरमानखौ लोगो मोनखाबायना आंनोबा जेबो जासिया नाथाय सन्थलानोबा जि जासियोलै बाह ओइ फाग्ला बे नाफामा नोंसानिसोमोन नोंसानिफ्रायसो लाबोदोंमोन आं जोंहा न'आव रावबो जायैखायसो आङो हरनो नागिरदों जावैसोनो आइनो आं दाखालि हरदोंमोन नाफामा एसे बुरजा दङ नालाय बेनिखायनो हरदोंमोन आं गासैबो समावनो माबा गावखौ अनदों गावखौ अनाखै जाबाय थायो मानो अना जानांगौ जाखो आंलाय आं मिन्थिखायो दे बिखुनजो सासेखौ माइगाब सासेखौ जुजाय खालामदोंना जागोन दे नोंसोरखौ गासिखौबो नायगोन आं जावैसो बे जावलिया बिदिनोसै बिनि खोथाखौ जेबो साननाङा जेबो सानाखै दे बा नाफामखौ लानानै थांनोसै आं लायनि नाफामखौ माथो बुंबावनो गावखौ अनाखैल' मोनबाय थाथारो बे खेबाबो जुदि बियो नोंखौ सैया खालामो आं बुंनाय बायदिनो खालामनोसै बे अजानाव ओंखार अजानाव मानो माथो बुंनो बे फाग्लाखौलाय गावनि हिनजावखौ अना मालाय हिनजावखौल' दाव अनबाय थायो बेनिखायनो गावनि हिनजावखौल' अनथों होननानै अजानाव मुलि लायनो नागिरदों आं बेफोरबायदि खालामनाया मोजां जागोन आरो
माथो हनै रामोनदानि बिहामजोखौ मुलि लगायनानै मालाय होखारहरदोंबालाय बिखुनजोआ जोंनाबो मोजां खामानिखौसो बाहायनो नागिरदों दा बे जावलियाया मालाय हिनजावनि खिथु खारबाय थानायालाय बे आखलखौसो फोसाबनो नागिरदों दा आं जेबो मिन्थिथ'ला दे आं थांनोसै औ सामसे नाफामखौ लायनि आं दे होमबालाय माथो सानखोहाय दे नों जेखौ मोजां नुयो बेखौ नों खालामनोसै आं नोंनि मोजांनि थाखायसो खालामनो नागिरदों आं बे फाग्लाया मालाय हिनजाव गोसोथोबाय थायो नालाय दा बिस्थिबाराव फैबानो जाबाय बिस्थिबाराव फुङाव लोगो मोनो अजाखौ बेलेग बाराव लोगो मोना जागोन दे बादालि आंजों फैफानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आं आरो मालाबाबो नोंखौ खोमाला नोंखौ खोमानांगौबा आं आंनि जिउखौनो खोमानानै लागोन नङालै डायलग नङा आच्छा बेफोरखौ बाद होदो दे जोंहा एबारनिफ्राय गोदान संसाराव आगान होनोसै नालाय बेनिखायनो हनिमुनाव थांग्रोना लानोसै हनिमुनावबो जोंहा गुबुन हादरावसो थांगोन नों बुंलाय मा हादराव थांगोन नों काश्मीर हादराव काश्मीरा जोंनि इण्डियानि सिङावनो दङलै जाम्बि काश्मीरा हादर नङा मोनसे स्टेटसो बेबो जोंनि इण्डियानिसो इण्डियानि बाहेरावसो लांगोनलै आं नोंखौ नों थांफेरबाय आरो थांनायालाय थाङाखै होमबाबो थांगोन ना आं नोंजों थांफेरा माथो नों थांफेराखैबालाय नों आंखौ आन्दायहोलाबायगोनसो नों आंखौ गुबुन हादराव गारबोबा मा जानांगौ जाखो गुवाहाटि बायदियावनो नों आंखौ बावगारबोदोंब्ला गुबुन हादरावथ' नों आंखौ गारबोखागोनसैहाय बापावै बिदि नङाब्रा बादालि सना गुबुन हादराव बांसिनसो थाल लागोनब्रा आं नोंखौ आं थाङा माथो सोरबा थांफायाबा आं थांनायाव गैया आच्छा दे आं मानसि नागिरगोन सोर थांफायो नागिरगोन आं एसे गोरों मानसिखौ नागिरनायानो मोजां जागोन बायदि मोनदों आं गोरों माने सोरखौ लांफानोलै आच्छा नारजि बुदांखौ लिंसै नामा नारजि बुदाङा बिराद खिबु सियारथोलै हाफांखौनो बुंनि र' आं बेखौनो बुंखा हेलौ हाफां ओइ मा गरबायखो बापावै हाफां आंखौ बिदि होनथारबाय आरोना नों मानो बुंहरदोंमोन आंहा टाइम गैया आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदोंना नोंनाव टाइमानो टाइम जागोनब्रा हाफां मोजाङै गोसो होना खोनासं नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा दासो नों टाइम गैया होननानै बुंदों उनाव नों आंखौनो फन खालामबाय थानांगोन मिथिबाय माने आङो हनिमुननि थाखाय भारत हादरखौ गारना गुबुन हादराव थांनो सानदोंमोन नंगौ नामा नंगौथ' आरो आं बादालिखौ लानानै हनिमुनाव थांनो नागिरदोंमोन दा बादालिया आंजों हारसिंबा थांफायानो बेनिखायनो बेनो लोगो नांगौ दा आं रावखौबो नुहुरासैलै नोंखौसो नुहुरबाय आं हाफां जमा बेरायना फैनोसै माला थांनो बुं आंनावलाय आथिङानो थिखांखाबायानो थोंसे माला थांनो बुंबानो जाबाय नारजि बुदाङा थांगोन ना थगायनाबाबो लानो नांगोन बेखौ ओरैनोथ' बेयो थांनाय नङा जोंहा टिकेटखौ दानखोमानोसै ना बेनि उनावहाय थिगसे जमा फेग्लि होनानै बेखौ लानानै थांगोन हुसा थाबाथ' बेखौ मोननाय नङा बेनि उनावहाय बाहेर हादराव हुसा फैबाबो अरजाला ना मा होनो होमबालाय माखौथो नायबावखो जागोन दे टिकेटखौ दाननोसै आं बादो आंनो दानगोन टिकेटखौ साब्रैनिखौ दानगोन नोंनि हिनजावनिखौबो नोंनिखौबो आरो नारजि बुदांनिखौबो आंनिफ्राय ट्रिट होननानै साननानै ला नाङालै बिदि जायो नामा आंनि हनिमुनाव आंसो टिकेट दाननानै लांगोनब्रा मानो दाननांगौ जाखो नोंलाय दाननाङा दाना जायो नामा दाननोसैयानो आं नै दोनदो बाय बाय बापावै गावहासो टिकेट दाननो नागिरबायलै हाफाङा मा होनदों हाफाङा थांफागोन ने औ थांफागोननो मालाय गावहासो टिकेट दाननो ओंखारलायबाय बेसेबां लायोहाय टिकेटफोरा टिकेटनि दामफोरा हादर नायैसो हादर जायो बबेबा हादराव एसे खम जायो बबेबा हादराव बुरजा जायो आरो बिनि गेजेरावबो इकनमिक दङ VIP दङ माने प्लेन सिङावबो दङ आरो होमबाबो बेसेबां लायो 80,000 लायो अब्बा 1 लाख लायो अब्बा 1.5 लाख लायो अब्बा 2 लाख अब्बा 5 लाख अब्बा 18,000 अब्बा 15,000 अब्बा 20,000 नोंलाय मानो सिन्था खालामदोंब्रा आं थानायावलाय आं लानानै थांगोन ना नोंखौ खालि हादरखौल' सेलेक्ट खालामदो नों आंलाय मा मिथिगौसै बबे हादराव थांगोन आच्छा दे न'आव मोनहैनानै दा सानैबो जमा उन्दुबा हादरखौ नायगोनसै ना होमबालाय थ'दो नारजि बुदांखौथ' डाइरेक्ट बेफोरबायदि लिंबाथ' बे आंखौ लांखानाय नंखाया अब्लाबो एसे बाथ्रा खावखुमानो र' बिनिफ्राय मा होनो जाथाराबाथाय जौ फेग्लि होनानैसो लाना थांगोन नारजि बुदां सना गैया जेरावबो थाङा आंहा टाइम गैया बिश्वकर्मा फुजानि आंहा लाहार फाहार खालामदों माबायदिखा बियो नारजि बुदां थ' फुजानि बन्द' जोंहा बेरायनो थांनि माने बिश्वकर्मानि बन्द' ना जोंहाथ' खामानि गैया जायो नामा साइडआव बिराद खामानि दं दामफारफोरखौ फुजा हैनांगौ जेसिपिफोरखौ मामुलि सानदों नामा नोङो आच्छा नारजि बुदां मोनसे खोथा सोंनि आं नोंथ' आंखौ दिल्ली मुम्बाइ शिलं मनालि जेरावबो लाङाखैहाय दाबायदियाव आमेरिकायाव थांनोबा नों आंखौ लांगोन ना लाङा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङा फुजा होनांगौ टाइमाव नोंखौ बुंस्लायस्लाय सैमा गोसोम मानसिखौनो बुंबायबानो जागौमोन आं लामाथिं मेरला सैमा गोसोम खारथिंगासिनो थां रायलाय थां फाल्थुआ बिदिसो बुंदोंना र' नोङो टिकेटखौ दाननोसै आं दिनैनो टपिरामजों जि मोजां रायलायहरनोसै आं दा मोनायाव बिनि उनाव दाननोसै
हेलो लोगोफोर बिश्वकर्मानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो जासिहरनाय थाबाय लाब्रा फेमिलिनिफ्राय नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोना जोंखौ नायनानै जोबोद हेफाजाब होबोबाय थ' दासान्दि भिडिअआ मोजां जायाखै नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायनानै मिथिदों लोगोसे नोंथांमोननो खोन्थायो जे जानुवारिनिफ्राय 2025 जानुवारिनिफ्राय नोंथांमोना मोजां भिडिअ नुगोन माने कन्टिन्यू नुबाय थागोन अब्लासिम जोङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो थाखाय हाजासे जों खामानि मावगासिनो दं खामानिया जोंना माने माखासे खामानि मावदों आरोना थ' बेनिखायनो भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै जाय बुजियो नोंथांमोना थ' बुजिखाबाय आरो बुजियैफोरा अननानै पार्सनेलि आंनो मेसेज खालामहरनाङा आरो मोनसे खोथा आंनो पार्सनेलि भिडिअनि सोमोन्दै वाट्सएपआव मालाबाबो मेसेज खालामनाङा बे नाम्बारा न'निसो दे आरो बे नाम्बारखौ जोंहा बिनानावा एसे गोसा जानायावसो नोंथांमोननि हेफाजाब मोननो थाखायसो नाम्बारखौ हरनाय जादोंमोन आरो नोंथांमोना गोबाङानो आंखौ माने जोंखौ हेफाजाब होदों बिनि थाखाय आं बिराद गाहाम हामलायनाय बावहरो आरो बेनि हेफाजाबखौ मालाबाबो सुख'नो हानाय नङा बेखौ आं सानो आरो नोंथांमोनाबो गोनां जायोब्ला आंबो हेफाजाब होगोन आरो होबोगासिनो दंखायो आरो सोरबा होनो दुम्बावआ भिडिअ बानायनानै मा खालामदों रायजोफोरनि मा मोजां खामानि मावदों औ दुम्बावआ रायजोफोरनि मोजां खामानि मावाखै नाथाय जाय बिथांमोना फरायनायाव उसुबिदा जादों जाय बिथांमोना हेफाजाब नांगौ जादों दुम्बावआ हेफाजाब होबोगासिनो दङ नाथाय हेफाजाब होनायखौ जों मालाबाबो अनलाइन बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होआ सिक्रेटैसो दोनो आरो जाय बिथांमोना हेफाजाब मोनबोदों बिथांमोना मोजाङैनो मिथिखागौ जों गोबांखौनो हेफाजाब होबोबाय बेफोरनि जों क्रेडिटबो नाङा जायखिजाया जोंनि साबस्क्राइबारफोरा मोजां फरायनांगौ मोजां लामा लानानै आवगायलांनांगौ बेखौल' लुबैयो आरो नोंथांमोना अननानै नाम्बारखौ जानला मोनला कल खालामनाङा जानला मोनला माने ओरैनो रायलायनोबो कल खालामथ'नाङा दासान्दि सम आरो थासारिया बारा मोजां नङा जोबोद खस्थ' खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय आंनि थाखाय बयनिबो थाखाय बेनिखायनो नोंथांमोना नाम्बारखौ मोनदों होननानै अननानै जानला मोनला मेसेज खालामहरनाङा आननेसेसारि नोंथांमोना हरनि 1टा 2टा 3टायाव मेसेज खालामनाङा कल खालामनाङा भिडिअ कल खालामनाङा अननानै गोबाङानो दुम्बावनि नाम्बाराव मेसेज खालामबाय थानायखाय फंबायखौसो लाहोथ'बाय बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे आननेसेसारि नोंथांमोना कल खालामनाङा बे नाम्बारखौ मोनसे इमारजेन्सियावसो मोनसे बिराद गिदिर इन्सिडेन्ट जाना थांनायावसो नोंथांमोननो शेयार खालामनाय जादोंमोन गोबां दिननिफ्रायनो बुंनो सानबाय थादोंमोन नाथाय बुंनो उसुबिदा मोननानै बुङाखै नाथाय बांद्राय जानायलाय नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो नोंथांमोना अननानै मेसेज खालामहरनाङा भिडिअनि इनफरमेसन नोंथांमोना भिडिअआवनो मोनगोन नोंथांमोना पार्सनेलि थांनानै जेरावबो कुइसन खालामनाङा अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादोंब्ला नोंथांमोना मिथिखागोन जे भिडिअखौ 2025 जानुवारिनिफ्राय कन्टिनिउ लाबोगोन होननानै नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो बेनिखायनो दासान्दि भिडिअ साननै सानथाम गेप थाबाबो नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा मानो होनोब्ला इयुनाव कन्टिनिउ टिभि सिरियाल बायदि भिडिअ लाबोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ बे खोथाखौ गले नोंथांमोननि सिगाङाव बुंदों नोंथांमोना बुजिनोनो नागिरा माखासेखौ होनाखै दे सोरबाखाय जाय बुजियाखै बिसोरखौसो बुंदों नोंथांमोननि खाथियाव भिडिअ गुसुं लाबोनायनि जाहोना बेबो मोनसे आरो बे लाब्रा बड' कार्टुना मालाबाबो जोबना थांनाय नङा जेब्लासिम लाब्रा बड' कार्टुननि बिगुमाया थांनानै थागोन अब्लासिम नोंथांमोना गोदान आइडिया भिडिअ नुबाय थागोन बिदि सानना दे नोंथांमोना दिनैनो भिडिअ केरेक्टारा जोब्बाय दिनैनिफ्राय जेबो नुला बेफोरबायदि बेनिखायनो केरेक्टारा मा सोलिदों नोंथांमोना बेखौ इन्जयसो खालाम बे केरेक्टारनिफ्राय नोंथांमोना मा मोनथिनो मोनदों बेखौसो नोंथांमोना नोजोर बो जे केरेक्टारखौ लानानै नोंथांमोना नायनो सुखुवाखै बा बिदि होनाङा होननानै नोंथांमोना दुखु खालामनाङा मानो होनोब्ला बे केरेक्टारनिनो मोनफ्रोमबो केरेक्टारनिनो गुबुन महर नोंथांमोना फैबाय थानाय एपिसोडआव नुबाय थागोन अननानै नोंथांमोना जोंनो टाइम आरो समखौल' हो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाबोननि एपिसोडआव गुसुंबाबो नोंथांमोना नुलायगोन अके बाय लोगोफोर बिश्वकर्मा फुजानि फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय अननाय खुलुमनायखौ जासिहरबाय थाबैनो टपिरामनि गुबुन हादोराव दावबायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन